जाला नै दाखालिनि बारहुंखाजों उरायजोबनानै नैबेना एसे बोराय जाबायमोन औवाया खानोनो मोनाखै नालाय खास्लाबनो हायासै ओंखायनो बिरबाय। नैयाव माखासे साहा दखान जोंनिमोन बे दखाना बिरदों बारहुंखाजों दा ओरै जोख्लोबनानै दं। लामा गोदान बानायदों जोंनिथिं नै एबारहाय हाद्रि गानांनाय नंला मेसेङाव लामायाव गोथां गोथां जाजोबथारबाय एबारहाय बिलाइ गोरान खिलिनायजों गोथां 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 नुजोबबाय। दालाय ओमफ्राय साफा नुहुरो नै बिसंगालि हाग्रा गोजा गोथां आरो माबायदि सिनारि नुहुरो नै माइनि हाग्रा फुदों नै हरै माइया बरिया नुहुरो। ओरैबो दख्ला गोजा दै थाजोबगोन बाहाय दै नै बैयो फुख्रि दैखर जावदों बाहाय माइ गायनायाव दै बोखोनो बैजोंथ' गेरजान' जाहैबाय ओमफ्राय बैयो जोंनि न' बैयो जोंनि माइ गायग्रा माबायदि नुहुरदों नै साफानो।